दिनै सहायबावगोन आं सोरखौ नायनानै थाबावगोन गावखौ गोथै सहआवसो मोननाय जादों आरो जेनेबा औ हस्पिटालावनो गावखौ गोथै सहआवसो मोननाय जादों आरो जेनेबा औ हस्पिटालावनो खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि इदिन आर्टि ब्लग चेनेल आरो फिन खनसे बरायहरनाय जालायबाय आसा खालामदों नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं ओमफ्राय आरो आङो दिनैहाय मोनसे भिडिअ लानानै फैदों माने बे भिडिअखौ नोंथांमोना ससियेल मिडिया नुखाबाय जानांगौ एबा इउटुबफोराव बा फेसबुकफोरावबो नुबाय जानांगौ भिडिअ आपल'ड जागासिनोखा दा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाग्रोदो सिगाङावनो बिनि उनाव आं फंनैसो बुंगोन लोगोफोर दिल्लीयाव थांनाय गथ'सा सासे सेंग्राया गावनि जिउखौ खोमानानै लानांनायनि दा नोंथांमोना नायलांग्रोबानो जाबाय आरो भिडिअखौ न'खराव अबस्था बेबस्था गैयिनि थाखाय फिसाया मोनसे खामायनो थांदोंमोन बिमा फिसा रायलायलायनानै जों न'खरखौ दानो होननानै साननानै थांदोंमोन फिसाया आं मा खालामबावनो आंहा जेबो राहा गैया आंनि फिसा खर्मखौ आंनो खुंनोनो राहा गैला आं फिसाखौ लायनोनो जेबो राहा गैला न'खराव जेंना जाबा जाथाय जानाय आयै नोंबो खोनाबाय फिसाफोर जों बिमा फिसा खोथा मिलायलायनानै थांदोंमोन गावनो आयै आं ओरैबायदि खामायनो थांसै न'खरावबो अबस्था बेबस्थाया रिं दाहार साग्लोबनानै थाजोब्बाय कारेन्टनिबो हरनो हाया जेबो हरनो हाया अबस्था गाज्रि बिमा फिसाजों बाथौ सिबिबाय थांनाय बाराय रबिबार बारायमोन आं दिनै सहायबावगोन आं सोरखौ नायनानै थाबावगोन आंहा रावबो गैला सासेल' फिसाला आङो मालाय मा गावनि साननाय फारिया जेबो जाफुंलाङासै ओरैनो जाथायाथ' जोबोद दुखुनांथाव खोनानानै जोंबो माने गोबां दुखु मोनदों आरो जेनेबा न'नि जोंबो बिदानि जोंबो फिसाला फंबायनि माने फिसाला बिफानि फंबायनि फिसाला जों ओमफ्राय खोनानानै गोबां दुखु मोनदों जोंबो माने खबर गैलायामोन आरो मोजां जेनेबा खोन्थालायनाय जायाखै जोंजोंबो बारा मोजांनो थांनायखौ हाखु दाखु थांनाय जादों आरो जेनेबा गाव ओमफ्राय थांनानै दा गाव हादाननि लोगो 3 नाम्बार हादाननि बे लोगोजों थांफादों जाहैबाय थांफानानै दा गावसोर बोरै बोरै थांखो थांनानै 8 थारिखआव थांदों जाहैबाय आरो गावसोरो 8 थारिखआव थांबाय थांनानै दाना बिदिनो थाङै माने होजोंथ' टाइमा एसे देर दिनसो लायो नालाय सहैनायाव हजोंहाय बे 1.5 दिनसो टाइमावहाय माने ओंखामबोथ' उखैयो जाहैबाय माबा मोनसे जानो थाखाय एसे ट्रेनावहाय माबा मोनसे जादों जानांगौ आरोखि बिनि थाखायनो बिसोरो माने एसे फाग्ला बायदि निसा बुस्थु मोनजादों जाहैबाय निसा बुस्थु मोनजानानै फाग्ला बायदि बिदिनो एसे जादों मानसिफ्रा बिदिनो गिग्रा संखिग्रा बिदि जादों जाहैबाय मानसिफ्रा ओमफ्राय बिनि उनावहाय माने बिदि जाबाय नालाय अबेबा स्टेसनावनो बिसोर ओंखारहैबाय जाहैबाय आरो डाइरेक्ट जायगायाव दिल्लीयाव सहैयाखै बिसोरो दिल्लीयाव सहैयावनो माने अबेबा ससे लामायावनो थाद'नानै ओंखारलांनानै थाहैबाय आरो ओमफ्राय बिनिफ्रायनो दा बिदिनो संखिलाबायग्रा जाबाय नालाय मानसिफ्रा गिनानै बिदिनो सासेया बे हादाननिया बियो माबायाव बासावनो बारसोमदों जाहैबाय हारसिंनो थैनोसै होननानै आंखौ बुथारनो नागिरदों मादों बिदिनो जानला मोनला बुंलाबायग्रा जाबाय मानसिफ्रा ओमफ्राय बिदि जाबाय नालाय उनावहाय एक्सिडेन्ट जानानै बेखौ हस्पिटालाव लांबाय निउ दिल्ली हस्पिटालाव अनसारि नोगोर ना मामोन ओमफ्राय बेयाव लांनानै दा बिदि लांबाय नालाय लांनानै गाव बे माने हुस मोननानै बे मानसि हादाननिया हुस मोननानै बियो बिजिनाव फन हरनो रोंदों जाहैबाय ओमफ्राय बे बिजिया फन हरनानै मोजां कन्टेक्ट लालायनानै रायलायनानै गावसिनि बिहावा हजोंहाय दंहैखायो नालाय दिल्लीयाव ओमफ्राय बियो फैनानै खबर लाफैदोंमोन जाहैबाय आरो बे खबर लाफैनायावहाय मानसिखौबो लोगो मोनबाय आरोखि ज'नो लोगो मोनजोब्बाय हस्पिटालाव ओमफ्राय लोगो मोननानै हस्पिटालाव लोगो मोननानै आरो ओमफ्राय दाना बिदिनो ओंखाम जाखांबाय माखांबाय बिदिनो 9थासो टाइम जाबायमोन आरो मोनानि ओमफ्राय 9थासो टाइमाव बिसोरो आखाइ सुनो होननानै बाहेरायाव ओंखारलांदों जाहैबाय आरो जायख्लं बर'आ ओरैनो नामखौ बब्राबो होनोमोन न'आवहाय ओरैनो ओमफ्राय ओमफ्राय बिदिनो दाना आखाइ सुनो होननानै थांनायाव 9थासो टाइमावहाय थांबाय बिदिनो नागिरबाबो मोनाखिसै मानसिखौ हस्पिटालावनो गोमाबाय आरो ओमफ्राय नागिरबाबो मोनाखिसै बिदिनो मोनासै आरो नागिरबाबो ओमफ्राय नागिरबाबो मोनाखिसै नालाय अखानायैहाय बिदिनो बिसोरो बुंबाय जोंनि सिगाङावथ' खोन्थाहरासै गावसोरो न'नि मानसिया होजोंनिया थानाय गायख्राया जोंनि सिगाङाव जेबो फोरमायहरासै ओमफ्राय अखानायै फुङावहाय फन हरबाय जोङो फन हरनायाव गैलालै मानसियानो गोमाबायसो होनना बुंबाय हाब गोमाबाय माबोरै गोमाखो नोंसोरो थानायालाय होनना बुंबाय जों ओमफ्राय गोमाबाय नालाय ओमफ्राय बिदिनो फन हरै जोंबो गोसोखौ मोजां मोनासै दुखु मोनबाय बिरादनो माबोरै बिदि जाखो माखो होननानै बिराद सानबाय जोंबो मोनायाव फन हरनायाव जोङो मोनबाय होनलायनायखाय जेनेबा गोसोखौ गोजोन मोनबायमोन जोंबो न'खरनि हिसाबै जोंबो बाय बाहागिनि फिसाला गरिब गोजा गासिबो थाखा फैसा गैयि मोननाया दा गावखौ गोथै सहआवसो मोननाय जादों आरो जेनेबा औ हस्पिटालावनो बारजुमनाय बायदि जादों जाहैबाय आरो मोनानि 11थासोआवनो बारजुमदों होनना बुंदों आरो सिकिउरिटि गार्डआ नुदों जाहैबाय आरो ओमफ्राय बेखौ पुलिसफ्रा लांनानै
पस्टमर्टम खालामनो थाखाय माबादों जाहैबाय आरो ओमफ्राय उनावहाय दसतासो जायख्लंजों 11तासो रायलायनो मोनदोंमोन नामा? जायख्लंजों बिमाया रायलायनो मोन्दोंनो मोनायाव बिदिनो 7तासो 8तासो टाइमाव रायलायनो मोन्दों जाहैबाय आरो बेसो मिथिसिगोन आयंआसो औ मोजाङानो एसे मोजां रायलायदोंमोन दे आरो होमबाबो आला गलामोन आरोखि मानसिया माने रायलायनो मोन्दोंबाबो एसे आला गला उल्थां फाल्थां बोनायनि बेब'स्थाया ओरैनो जोङो रायलायदोंमोन एबसुजोंबो ओमफ्राय एबसुआबो एसे मदद होदों जेनेबा गोबां मददानो होदों दा जों जोंनिफ्राय दिल्लीनिफ्राय गुवाहाटिसिम लाबोनायखौ एबसुआनो बानगोन होनना बुंदोंमोन आरो फ्लाइटजों लाबोगोन होनना बुंदोंमोन ओमफ्राय बिनि उनावहाय नोंसोर न'निफ्राय जेनेबा गुवाहाटिनिफ्राय न'सिम लाबोनायखौ नोंसोर मेनेज खालामदो होनना बुंदोंमोन आरो दे जागोन दे जेबो नङा जों एसेबाबो दाहार दुहार लानाबाबो मेनेज खालामसै बाय बागि एसे एनै खांलायनानै होनना बुंदोंमोन आरो ओमफ्राय हायो बायदिबा होननानै दा नोंथांमोना लोगोफोर भिडिअखौ नायनानै खोनाखाबाय बुजिखाबाय मिथिखाबाय ओमफ्राय दा आङो फंनैसोल' बाथ्रा बुंनो नागिरदों बेनोल' बाथ्राया जोंनि बर' हारिया गोजान जायगायाव थांनानै खामानि मावहैनो एबा खामायहैनो एबा फरायहैनो थाखाय बिराद गिनो गोनां जाबाय बोथोरा एबा जोंनि बर' हारिखौ गोबां समावनो नासयबोगासिनो दंखायो आरो दाबो नासयलांगासिनो दङ नासयबोगासिनो दङ दा जानो हागौ बिसोरो माबा गारिफोरावनो माबा मोनसे जानायाव मोनजादों जानांगौ जेरै न'खरनिया बुंदों एरैनो आंबो फोथायो बेखौ जानो हागौ बर' हारिखौ माने बर'नि महरानो एबा सेहेरायानो दस्रा जाखायो सिनायखायो दा बे जाथायखौ आं खोनानानै माने बिखायाव दुखु मोनदों आरो गोसोआव दुखु नांदों जोंहाबो बै समाव सासे आदाया बिदिनो थैदोंमोन बेंगलराव खामानि मावहैयोमोन आदाया माने बेंगलरनिफ्राय न'आव फैदोंमोन आरो आदाया बे समावहाय ट्रेनावहाय आंखौ सोरबा होसोबाय आंखौ सोरबा बुनो नागिरदों एबा होसोदों नै बेफोरबायदि बुंनानै जोंहाबो बिदाया ट्रेननिफ्राय बारजुमनानै थैदों आरोना ओमफ्राय बे जाथायखौ आं गोसोखांदों आरोना दा बिसोरनि न'खराव बेसेबां दुखु जोंहानिबो न'खराव आनैया जोंहा फिसा सानै गोमाजाबाय आरोना सानै थैनाय ओमफ्राय बेखौनो आं गोसोखांबाय थायो आरो फिसा गोमाबा माबायदि जायो दुखु दाहाफोरा दा बिथांमोननि न'खरा बेसे दुखु बेखौ नोंथांमोना मिथिखाबाय लोगोफोर दा जोंनि बर' सेंग्राफोरा माने ग्रुप नङाबा मानसि बुरजा लानानै थांनो गोनां जानांगौ एबा थांनांगौ हारसिं हाला बा सानै साथाम बेफोरजों लामा हान्थिनाया बिराद गिनो गोनां जाबाय लोगोफोर दा आं बेखौल' बुंनो सानदों लोगोफोर दा नोंथांमोना भिडिअखौ जेसेबां हायो नोंथांमोना शेयार खालामबानो जाबाय आरो नोंथांमोना बुजिखाबाय मा घटना जादोंमोन दा लोगोफोर आङो बेखिनिखौल' बुंनानै फोजोबनाय जाबाय आरो बयबो जाहाथे मिथियो गोजानाव थाहैग्रा गथ'फोर एबा फरायग्रा खामानि मावहैग्रा सुबुंफोर बिसोरो जाहाथे मिथिनाय बायदि आरोना लोगोफोर थेंक इउ सै बाय बाय